मा जाखोब्रा आसोल नोंनि मानियाव माइनायानो फैनाया मा हारसिं रायलायबाय थाखो? माबालै आसोल मानसि मोजां दुब्लि बारियाव फैबाथाय रागासो जोंखायो आङो। मा सानफ्रामबो खामानि खामानि खामानियानो जोबनो रोंला। मानसिया थैनानै थाङाबालाय खामानिया जोबनाय नङा नामाब्रा? खामानि होनदोंना नोङो साननो हनो गोरों। खामानि होननाय बुस्थुआ नों थैनानै थांबाबो जोबनाय नङा मिथिबायना साननो हनो गोरों। बेनिफ्राय बेफोरखौ बाद दोनथ'दो दे। ओमफ्राय नों हारसिं दानि मा सावरायबाय थानायमोन मा रायलायबाय थानायमोन देलाय एसे खिन्थालाय। माबालै आसोल मानसि मोजां। मानसिफ्रा जोंखौ मा सानोथाय लामा सामा जों माथो होबाबो माथोखौनो होफिनलाया माथो। थै मानसिफोरखौलाय मा बुंबावनो आरोना बेनि थाखायनो आं सोरबा माथो होग्रोबासो रायलायो आं माथो होग्रोआबाथाय रायलाया आङो। मा सानोथाय जोंखौ माखासे मानसिफोरा मावनानै जाग्रा होननानै गोबां मुगैयो नामाथाय? मा मावनानै जाग्राया मानसि नङा नामा होनबा? बिदि होननायानोथ' जादोंलै आसोल। माथो मालाय थाखा फैसा गोनां गारि मथर गोनां साख्रि गोनांफोरा जों माथो होबाबो माथोखौनो होफिनलायाब्रा। थै बेफोरखौलाय मा होननोब्रा बेफोरबायदियालाय जाखागोन ना। थाखा फैसा गोनां गारि मथर गोनां गोनांबाबो खायसे गोरोबनाया गोरोबखायोलै। खायसे खायसे माबा थायोना बेखौ मा बुङो जायखौ जों बुङो असदा होनना बुङो बेफोरबायदि मानसि थायो माने असदा मानसि थायो। मिथिबायना आसोल साननो हनो गोरों। आरो बिसोरो मा बुङो गामियाव फैबाथाय टाउनाव थांबाथाय जोंहानाव खनसे हाबै। मालाबा समाव आरो टाउन सहराव लोगो मोनबाथाय माथोखौनो होआ रायलायबावानो। आरो बिसोरनि फिसाजो फिसालाफोरखौ नायलाय नोङो गामियाव फैबाथाय हारसासो रायलायफैबावोब्रा फाग्लासो जागोन थै। बेफोरबायदि जायो नालाय सोरबाखि। बर' जाना बर'खौनो रायलायनांगौब्रा। आंथ' बर'नि अनगा गुबुन रावखौ माने मोजां मोनालै। आंना बर' रावानो जायो आं बर' रावखौनो मोजां मोनो देनां थैनानै उजिबाबो बर' न'खरावनो जोनोम मोनथों आङो। ना मा होनो साननो हनो गोरों। आंलाय माथो बुंबावनो आरोना मानसि मोजां नोंनि बुंनाय रावाबो गासिबो सैथोआनो। नों बुंनाय रावाबो नंखाय नङा नंगौ। ओरैनोबा माबा मोनसे जथुमाफोर जायोबा जथुमाफोराव बिराद मोजां मोजां। फोसाब बाथ्रा बुङोलै बिसोरो। बर' रावखौ फोथांना लाखिनांगौ, बर' बिजोंजों फोरोंनांगौ मानांगौ होननानै बुङो। माथो गावसिनि फिसाफोरानो माथो गामियाव फैयोबा हारसासो रायलायफैयो। आरो गावसोरथ' गावसिनि फिसाफोरखौ बर' बिजोंजों मालाबाबो फोरोंखाया। बेखौनोबा बबेयावबा मालाबाफोर माबा मोनसे जथुमा जायोबा बिराद मोजां मोजां बाथ्रा बुङो बिसोरो। बर' रावखौ फोथांनानै लाखिनांगौ, बर' हारिखौ गेरेमसा हारि दानांगौ होननानै बुङो बिसोरो। बर' हारिखौ मुलुगाव सिनायथि होनांगौ होननानै गोबां बायदि बायदि खोथा बाथ्रा बुङो बिसोरो। बेफोरबायदि बुंग्रा मानसिफोरानो गावसिनि फिसाफोरखौ बबेयावबा इंलिस मिडियामाव सोनाय, बबेयावबा हारसा मिडियामाव फोरोंनाय, माथो होनबावनो आरोना। देलै नोंसिनानो फिसाफोरा मोजां मोजां फरायसालियाव फरायनानै साख्रि मोनजोबथोंसै, साख्रि लाजोबथोंसै। जोंना जाबना जुबना फरायसालियाव फरायनो मोनबानो जायोलै, बर' मिडियामाव बर' रावजों फरायनो मोनबानो जायो। जोंथ' आरो हाखाया बेफोरबायदि फैसा खरस गारनानै, फैसा खरस खालामनानै इंलिस मिडियामाव होनाय मायाव होनाय बेफोरबायदिखौथ' जों हाखायानोखा। रोंनांगौबा बर' रावजोंनो रोंखायो, बर' रावजोंनो साख्रि मोनखायो। मालाय बर' रावजोंनो फरायनानै बेसे मोजां मोजां साख्रि मोनलांबाय, बेसे मोजां मोजां साख्रि मावबाय आरो दाबो मावगासिनो दङ। जायोलै जोंनिया रोंबा रोंबाय, रोङाबा थाबाय। इंलिस मिडियामाव फरायनाय मानसिफ्रा रावबो मोजां जायालै। खायसे मोजाङा मोजांखा बारु, खायसे गाज्रिया गाज्रिखा। इंलिस मिडियामाव फरायनाय मानसिफ्रा गथ'फोरा ओरैबायदि जायोना, सोरबा जुमाय फाग्ला, सोरबा गान्जा फाग्ला, सोरबा ड्राग्स फाग्ला, सोरबा एरेट फाग्ला, बेफोरबायदि जानायखौ बांसिन नुयो आं। बेनिफ्राय बाइकनि फाग्ला, हिनजावनि फाग्ला, बेफोरबायदिखौ बांसिन नुदों आङो। आङो गासैखौबो बुङाखै आरोना, जाय जानायासो जायो, जाय जानाया माने जाखाथारा आरोना। सोरबाफोर खोनायोबा गाज्रिसो मोनगोन नाब्रा, है जा नुदों बेखौसो बुंदोंलै, गाज्रि मोनबा मोनथों। मा आसोल बेफोरबायदि रायलायबाय थाबा खामानिया जोबगोन जोंनिया। बेसे बुरजा दंबावो नोंनालाय माइ दांग्रिया? बेसे बुरजा दंबावो माने माननै बा मानथामसो दंबावो नामाथाय। एरायलायनोसै नामा होनबालाय, आंनाबो एसे दंबावो रोगाबावनांगौ। दे बिदिबालाय एरायलायनोसै ना मा होनो? जागोन दे आसोल।